Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर जों दा फैसालिनि न' फारसे थांगासिनो आरोना। बिथांजोआ मारै दं मारै गैया एसे मोजां गाज्रि खोथा रायज्लायनो होनानै दा माने जोङो थांगासिनो लोगोफोर। नै लामाया ओरैबायदि मोजां, माने गामि हाबनाय लामा आरोना लोगोफोर। ओरैबो हरैबो बहुत मोजां क्लिन आरो दा नै गामिनि कालभार मोनबाय लोगोफोर। दा जों थांगासिनो मोनथारसिगोन लोगोफोर। नोंथांमोनाबो जोंजों थगायबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोङो माने फेमिलियैनो स्कुटि गंसेयाव जाबनानै फैबाय आरोना लोगोफोर। कारबो गैजाया नालाय थ' स्कुटिजोंनो फैबाय आरोना इन्ट्रेस्टनो बिमा बिफा फिसा। थ' लोगोफोर नायदो नै गामि मोनथारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने गोनो गोथो जादों आरोना बे ससेयावहाय बबेजों हाबगोन जादोंमोन। ओमफ्राय दा नैबे फिल्डजोंनो ओंखारख्लायगोन आरोना लोगोफोर। नैबेलाय नोंथांमोना नुदों, नैबेजोंनो जोङो ओंखारगोन नै। ओमफ्राय न'फोरा नायदो नै ओरैबायदि साखोन सिखोन साफा गामि आरोना बिसोरनि गामिया। थ' नैबे लामाजोंनो थांनोसै आरोना लोगोफोर। माने एबारसो सेकेन्ड टाइम जादों, बहुद गोबाव जाबायमोन आरोना फैया। थ' नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर, भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। ओमफ्राय जोंखौबो एसे नायदो आरोना लोगोफोर। नै नोंथांमोना दिन्थिबाय जों माबायदि अबस्थायै फैदों। उफाय गैया लोगोफोर, बेयावनो हासि खुसि जोङो जयै फैबाय आरोना लोगोफोर। बेबो बेसेबा गोबावनि उनाव बिब'नि न'आव। थ' नायलांबाय था नोंथांमोना जोंनि भिडिअखौ। साइज नुखादोंहाय, बोरैबा मालाय बार नांस्रो नांस्रो। बेनो नैबेनो लोगोफोर। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ, माने आङो आंनि बिब' फैसालिनावसो आरोना लोगोफोर। सोरबा फैसालि नङा, आंनि बिब' फैसालिनावसो फैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै सिजौआ जि मोजां जानानै दं आरोना बिसिना, खिलिनो लाबाय ओइनै बिजौआव खिलिजोब्बाय आरोना। ओमफ्राय जि मोजां बार नाङो बिस्रानाव आरो एकदम जि मोजां गामि आरोना लोगोफोर, साफा सुफा। थ' जों सफैबाय, साहा पानि लोंखांबायबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैजाय जानाय लोंनाय थुम थाम आंना बिब'आ बानायगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नायदो नै लोगोफोर, बेनियावबो माने गलाब बिबार गुफुर दङ आरोना लोगोफोर। नै जि मोजां बारनानै दं। ओमफ्राय बिबार नुबाथाय आंहा थानो हाखाया नालाय लोगोफोर, ओंखायनो ब्लग भिडिअ लालायबाय आरोना। ओमफ्राय नै अन्थाव बाथाव लाव फिथाइया थायनानै दं आरोना लोगोफोर। नै लाव दुलुर। ओमफ्राय नै माथो बेयावलाय गोग्गोमैनो दंथारोलाय, नैबे जोलैनि थाखाय दोनबायनो बेखौ। ओमफ्रायहाय नैबेयावबो अन्थाव बाथाव थायनानै दं नै लोगोफोर। ओमफ्राय मा होनो जाथाव बिजौफ्रा नै लोगोफोर, मा एसे मोजां नै। न'आव थाबा मोनजायो आरोना लोगोफोर, फिथाइ जानो हायो, बिजौ जानो हायो गोसोबायदि। ओइ नै सिङावबो फिसा दंबावो, ओइ नै लावल' दङ बे नङा लोगोफोर। नै फान्थावबो दं आरोना, मासे मोजां फान्थाव फिथाइयाबो नै लोगोफोर जि मोजां थायदों नै। ओइ नै बैफोरावबो आरोना। नायलाय नै रिदिं रिदां थायनानै दं आरोना फिथाइयाबो। नै लोगोफोर जि मोजां थायनानै दं फिथाइया। सान्दुंबो बारबो मोनो आरोना बिसिनाव, बिराद मोजां खुला बार मोनो लोगोफोर। जि मोजां मोनफैबाय आरोना दिनै सेकेन्ड टाइम आं आंनि बिब'खौ नायनो फैबाय आरोना लोगोफोर। बिथांजोनावनो फैदों लोगोफोर, आंनि बिबथैनि फिसाजो आरोना। ओमफ्राय अमानो आदार लादों नै लोगोफोर, अमा दं। लोगोफोर जों दा अमा आदार होनो आरोना, बे आब'ना अमा दङनो बेसे गेदेर नायनि आरोना आङो। जादो नै लोगोफोर। अमाया ब्लेक कालार व्हाइट कालार दंलायो आरोना, जि अन्थाव बाथाव। बुन्दि होनदों नामा? बेयो खासिनो लोगोफोर, जि गोथाव आदार जाबाय। जादु गिनाङा, गोदान नुबाय नालाय। आरो बैयाव मासे दंबावो नै लोगोफोर। खासि दांजाबावबाय नै लोगोफोर, नै दांजाबावबाय। नोंलाय गामियाव जि मोजां दाउ लानो हायो, अमा लानो हायो ना लोगोफोर। नै आंबो सिगाङाव माने गामियाव थानाय समाव लादोंमोन आरोना लोगोफोर। नै दांजालायबावबाय, माने आं अमा लाग्रामोन नालाय, सिनायदों आरो अमायाबो। आलासिबाबो सिनायबाय नै मालाय। गय बिफां दं नै लोगोफोर। बेहालाय बेसे गोबाव जाखो? बे बुन्दि ना? बेहा बुन्दि। दाउ खासियाबो ओइ नै लोगोफोर, दाउ खासियाबो बा
दाउ खासिबो दङ नै लोगोफोर हांसो दं दाउ खासि दं जोबनो थाङा बिथांजोनाव बे दाउ खासिखौबो जानो फैनांगौ बोरमा खासि दंबावो नै दंथाय बोरमा खासि जागासिनो आदार उख्लायबायसो नामा बेलाय उख्लायबायसो नायदो नै लोगोफोर दिनैसो लोगो मोनदों बिब'खौ खामानि मावगासिनो दुगैयाखै दा दुगैना फ्रेस जासिगोन आरो बिथांजोआ देरबायहाय देरखांबाय र' लागोन ओंखायनोथ' लागोन आं नैबे मा बिफां हो मौसुमि आयौ होनबालाय खम मोनजायो नोंसोर मौसुमिखौ आयै आं हालाहाय खम फैसा खामायो मौसुमि बिफांनो लोगोफोर ओरैबायदि थाइसेयाव बेसेबां फानो अजन हिसाबसो हाब आं लांफैगोनहाय मौसुमि फिथाइ ओमफ्राय नै बिथांजोआ न'बो लुगासिनो दं आरोना लोगोफोर न'आ गोगोम गिदिर जाथारबाय आरो नै न'आ लुगासिनो खामानि सोलिगासिनो दं आरोना लोगोफोर गोदो उन्दैयाव दसेनो नांलायोमोन दसेनो लोगो जायोमोन दा गोजान गोजान जानांबाय दा गोजान गोजान जानांबाय हिनजावफोरनि खाफाल नालाय लोगोफोर आरो र' दा सासेखौ लोगो मोनबावगोन लोगोफोर माने मालाय बिस्रा बिब' बिनानाव सानैजों माने गामिसेयावनो मोनफैबाय आरोना ज' ओमफ्रायो दा खिथा गोनां लोगोफोर फैगासिनो दंनो बिथांजोआ दहाय फन हरखांबाय ओंखाम जागासिनोमोन ओंखाम जाखांनानैसो फैसिगोननो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै बिराद मोजां मोनबाय आरोना ओंखायनो जेराव बिब'आ खामानि मावो बेयावनो ज' दामब्लेनानै दं आरोना लोगोफोर अमा आदार हैबाय अमा आदार हैनायावबो थाफाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना दसे नेथ'बाव बिनानाव सासे फैबावगासिनो आरोना आं गेजेर लोगोफोर नैबे आदैनि ओमफ्राय आयंनि फिसाजो बिनानाव आरो बेखौ आं बिनानाव जायो बियो फैगासिनो बिथांजोआ ओमफ्राय आं गेजेरनि आरोना लोगोफोर जों बिदा फंबाय साथामनि फिसा ओमफ्राय बहुत गोबावनि उनाव दिनैसो आरोना लोगोफोर रबिनाया हास्लाबलाहाय बियो लोगोफोर जोंहा जाखांबाय जि गोथाव गोथाव जाबाय आरोना मा ओंख्रिमोन होनबा दालि ओंख्रै टमेट' ना ओमफ्राय अमा बेदर आलु नाफाम बाथोन ओरैबायदि गोथाव गोथाव जाबाय ओमफ्राय आरो माखासे संबावनो नागिरदोंमोन आं संगासै लोगोफोर माने माखौ जानो आन्दायोना आग्लायोसो ओमफ्राय दा जाखांबाय लोंखांबाय एकदम बोथोराबो रानस्राव रानस्रि जालाबायदोंना फागुन मासनि खोथा ओमफ्राय गोरान जादों हबस्रा हबस्रिबो जादों बाहेरायावनो जिरायना दं आरोना जोङो ओमफ्रायहाय नोंथांमोननि सिगाङाव खिथादोंमोन ना आङो जोंहाबो आयंनि फिसाजो फैगासिनो दं होननानै थ' बेनो आरोना नै जोंहा ज' बिब' बिनानाव हाबा नङा खेराइ नङा आतमंगल नङा सैमा खायं एकदम साइजबो गैया लोगोफोर लोगोफोर नै जों बिब' बिनानाव साथामजों लोगो मोनलायबाय बिदा फंबायनि फिसा बिब' बिनानाव साथाम आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय बेना फिसाला उन्दैया उन्दुलांबाय अन्थाव बाथावैनो जोङो मोजां गाज्रि रायलायबाय दसे जिरायबावनोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय रावबो फैसालि नङा होनबाय आंनि बिब' फैसालिसो आरोखि आदैनि फिसाजो बै फैसालि नङा दे लोगोफोर बिबोनाङाबो एदावनो गोरों रोङि नङा फैगोन लोगोफोर जोङो मोजां गाज्रि रायलायबाय आरोना ओमफ्राय बेना फिसालाया माने बिसिनायाव दोनबाथाय सिखारोनो सिरि मोनो ओमफ्राय एकदम फुरा खालामखाथारबाय आरोना ओमफ्राय जानो गुमै गोदान माने आंनि गुमै गोदान आरो लोगोफोर आंनि बिब'नि बेवाइ गुमैखौनो जायोना गुमैखौनो जायो नै गुमैया नै हेन्डसाम नाय मोजांथार नै एसे नाहरदो गुमैया गुमै बियो गुमै गेदेर आरोना आंनि बिब'नि बेवाइ देरसिन थ' नोंथांमोनहा नुबाय आरोना नै मा गामि मोनलाय गुमै नोंसिना बागमारा क'क्राझार बागमारा लोगोफोर जों जेराव आलासि जानो फैदों क'क्राझार बागमारा दतमा बाजार खाथि आरोना ओमफ्राय नै जि हेन्डसामखा फिसालाया आंना औ दा थांफिनसै फरिखा जोबाखै लोगोफोर दसे रायलायबाय नोंथांमोनानो नुखाबाय जमा जानानै दसे जाखां लोंखां रायलायनानै बैथिं सिगुन बिफां दङ लोगोफोर एसे बेरायथावथाव होननानै ओरै फैबाय आरोना थ' नोंथांमोनाबो नायलांबाय था आरोना सिगुन बारि बिराद मोजां नुखाबाय नोंथांमोनाबो बोरैबा स्रां स्रांथार आरोना गामियाहाय स्रां बर गयारिसो ओइ नै जोंना बिब'ना न' गोदान बानायगासिनो दाद जाखाथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायदो माबायदि नुगोनथाय
नै गासिबो बियो मा होनो सिगुन दंफां गोजा आरोना लोगोफोर नै सिगुन बारि गोजा नै लोगोफोर सिगुन बारि स्रांथारबाय गामिया माने फैबा फैनानै थांनोसो बाबाय थांनो बाबाय आङो आरो बिब' बिनानावखौ गोबावजों खनसे लोगो मोननायनि खोथा नालाय नागारलांनो बादों आरोना ओरैनोबाबो गावनि जोनोम गामियाव थांबा हरसे हरनै थाखै बेयावनो माने बोरैबा गोसोखौनो सोलायनाय बायदि मोनखायो आरोना लोगोफोर फैफिननो बालायनाय थ' नै नोंथांमोना नुदों स्रां स्रां आरो नै ओरैबो नायदो नै लोगोफोर स्रां स्रां आरोना नोंथांमोना माबायदि मोनदों गामिखौ कमेन्ट खालामनानै हरदो क'क्राझार दतमा बागमारा लोगोफोर मोजांथार ओमफ्राय ओरैजाय नै रायजोनि फुख्रि गिदिर दं नै लोगोफोर बिराद मोजां आंना बिनानावा एसे जायगा बेरायहोबाय आरोना जायगा दिन्थिबाय लोगोफोर नै बिनानावा थांसिगोन आरोना टाइमाबो जाबाय नालाय गावबागाव न'आव गावबागाव न'खौ होसोनांगौ जायो दा बिनानावाबो सिख्ला नंला नालाय संसार जाबाय ओमफ्राय एसे गोबाव टाइम थानो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थांसिगोन बिथांजोआ आरो ओमफ्राय जोंबो दसे थानानै थांसिगोन गावबागाव न'आव आरोना लोगोफोर बाय बाय होन ओइ नै फ्रेस जाबाय बिथांजोआ फ्रेस जाबाय आं दहाय बुंदोंना बिथांजोआ फ्रेस जासिगोन होननानैहाय ओमफ्राय दुगैखांबाय आरोना ओमफ्राय बिमा फिसा साफा साफाहाय मालाय स्कुटि लाबोदों बिथांजोआ स्कुटि ओमफ्राय स्कुटिखौ नागिरबाबो मोनाखै बैयावसो दं आरोना थांसिगोन लाबोदों जि मोजां नुदोंना स्रां स्रांनो जायगायानो मोजां खाथार लोगोफोर आंनि बिब' बिनानाव लोगोफोर नै आजा औ र' औ आजा बोरो ओरैबायदि किउट दे बिनि फिसाया ओरैबायदि नों आंजों हायो नामा आं बेसे दांखोखो फाग्लाय जिराय बसेन माहाय बसेन नांगौ जाखो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय बिनानावा थांबाय बिनानावखौ जोङो बिदाय हरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो दसे जिरायबाय नै बिब'नि लांगोनायावनो आरोना बिराद मोजां नोंथांमोनाबो जानांगौ जिरायनो लुबैदों बिराद मोजां आरोना ओमफ्राय भिडिअ'खौबो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर जोंबो थांनोसै मोनाहैखासिगोन थ' जेबो नंला ओमफ्राय बेखिनि लोगोफोर भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय